ini psikolog menuai ang interview roya ini first ani interview beskangni chong bari na tei Vidhan Sabha na tei tini ani khani kok tuma abono saran bayan tini bahagia actually jotone saibano Ompi Nagar actually constituency ST seat और आंचलिक दल कमांगू हाई खिलाड़ी ने एक्चुअली सो 2008 सालो कप्लाई बुट बाइसिंग कबांगू बुट बाइसिंग कप्लाई इलेक्शन तो थांगो फायो अब नलगे जों दिनै आईपीएफटी सारा दिन सारा बছर आईपीएफटी दिनै और आंदोलन खालायो आईपीएफटी जतने ग्राहकको पॉलिटिकल पार्टी नि बिसितै आंचलिक बिसितै सारा त्रिपुरा आईपीएफटी नि बिसितै चिना अम्पी ग्राहकको ताबो ग्राहक वाना निकरै ओ जराव जों दिनै इलेक्शन नि जराव आनि बररक बाक्सा लुक फुनुक जागै आनि नेतृत्व बीजेपी जयनि रखा अब वास्तव रखा अब किलान खेनो सिनि बरन गना अदि लेबरमा ब लाइन थांनायबो सिनि पार्टीनि आईपीएफ की पार्टी ने हमजों डोनेशन खालामनि रां ब दिनै मनो तिलाङै ब थांगा अब खूब दुखजनक अब हाय जदियो तंखा लीडर तंखा खलाय अब भविष्य बनि खदिंगा अब परिष्कारनि थाखाय जे अदिन देबरमा रां 1 लाख थांगा आं मनो साना मोसोबो दिनै वान सक माने बर जागा बां सिया आंखा बवान समनि काहा नङै मानो जदि काहा वान सक तंगा खलाय बतै बिसा आं कोनि बनो आईपीएफ पार्टी को फाई आं बाक्सा खलायै सामु दानानै दोनथु दुई अदिन देबर मानो आं जत निसे प्रायोरिटी रो सारा एमपी एक्चुअली से बिसिंगो अदिन देबर नतै जत न प्रायोरिटी रो जत सामु हमथेका आरम्भ खलायै पार्टी नि जेता कार्यकरी थेका आरम्भ खलायै बनो आं प्रायोरिटी रो साम खलायै तंगो ताबो तंगो हाइपर बता मोवान सोय बतिनि काजे आं आसा खलायबो बीजेपी रो बेलो फुनु जाखाना आबने बागै बतिनि जाति न पाउथ जाति माने आलादा जिनिस ओ जाति नि बागै जों दिनै एसे कष्ट सह्य खलायमा दं जों दिनै जातिनि हामजायाखै जों बीजेपी थांमाब्ले डाइरेक्ट थांमाब्ला आं बाहायनो आं थांया तांगै आंनि अम्पिव आंनि अम्पिनि बासिन्दार न मुक्ति रनानै आंनि अम्पि बासिन्दार जे दिप्राय साइ तंमानो आं कासुनानि बागै दिनै बीडीसी नि बर बीजेपी हमफानो आबो कायसे बीडीसी फाटानि हानि बर बुट बासा फाइया बीजेपी नि बर अंगै तै कैसे फाटानि हानि बर बासा फाइया तिब्रामो थने अंगै आं वान समनि आनि अम्पिनि जारा बीजेपी खाइनेरो जदिउ कैंडिडेट मा खाखलाय आनि खातम तो खामो दुई तिब्रामो थने बाहायनो जदिउ अम्पिनि बासिन्दा जदि कैंडिडेट मा खाके अब आनबो खातम तो खामो अब न वान सम दिने आनि पार्टी ने अस्तित्वनि बागै आनि जातिनि बागै आनि अम्पि बासिन्दानि बागै दिनै आं कयनाय ताहु बुखुरो चिनो ओ हासाकावबा चिनो अम्पियोबा प्राथि उपयुक्त गरि खादे आनि कायसे सोंमु बन बै ताहु बुनो आं कयनाय जे पार्टी आईपीएफटी दिनैबो दङ खानाबो दंनाय जारा हामजाकनाय
IPF pino hamjangnai dofano hamjangnai स्थानीय बरंनो hamjangnai ba local candidate hamjangnai hike buskang chong mario IPF pino kabang bul bai pass khainonai ana abo bisas naroi am jonota ni bangai angwan soi tini BJP ba elan sopano o OMPO ke ang tini pasana na abo khub dukho nai ang basa ang tini o jorawono যেহেতু প্রেস মিডিয়া বুঝকাও আং তিনি কেয়ার খাইয়া আনি দুঃখ আনি স্থানীয় মাইনে বাগে আং তিনি প্রার্থী স্থানীয় যদি হামজা দंगा খালাই তিনি অম্পি নর जों गोबां बुलबाय पास खालायनाय आं आसा खालायो অম্পিও आइपि टिजि देनाय आबो परिस्कार थांखा किन्तु बररो ताबो অম্পিनि बररो आसु बुकालिया অম্পিनि बररो ता बुकालिया बररो साइमानो অম্পিनि बररो सिसाजाक नोकजाक साइमानो जों অম্পিनि बासिन्दार माइ फादरनो रखाके तामंनाय आबं खाके फातानि हानि बरबा फातारन थांनाय नों दिनै इलेक्शन पास खायरावन बा बीजेपी नो पास खायरावन बा मथानो पास खायरावन आबो किचिनि फाता चिनि अरन लोकेलनि बररो একটা निनि एमएलए सार्टिफिकेट नानि बुरा पेन्सननि रिकमेन्डेशन नानि आबो नों फादारु थाङै नों दिनै सयमा नायनो आबो पाब्लिक के गसै नाय आबो नों माय दिनै पाब्लिक नो आं आसावै दिनै आं दिनै অম্পি एक्चुअली सिनांगौ 5 जन प्रार्थी बायदिनि कन्टेस्ट माखलै 5 जन प्रार्थी और 11 राय खायो आइपिएफ टी आम जनतानि बाङै आनि अस्थानीय बासिन्दानि रखा खायनि बाङै आं दिनै प्रार्थी बाजारा नांखा हार जीत आं दिनै जीतकानि जा आनि অম্পি नोङै आं दिनै बासा मायगा অম্পিनो अबश्य तामं खामो आबोनो दिनै रखा खायनि बाङै दिनै অম্পিनि आइपिएफ दा बरक मारिचि न प्रार्थीङै बासावै दिनै অম্পি बासिन्दारावनो आं नायनाय दिनै आं दिनै सुमायदाङै आं दिनै प्रार्थी हामबाय